Hello, Bodo Investor channelaव वेलकाम खालामबाय। मिउचुअल फान्ड पर्टफलिय'खौ आङो दिनै देखायलांसै। मिउचुअल फान्ड पर्टफलिय'आव आंहा दिनै गोबां लस देखायजालायबाय। दा मार्केटआ रानिं अबस्थायाव दङ। मार्केटआ दा मुभमेन्ट जागासिनो दङ। मोनफ्रोमबो कम्पानियानो दा दावख्लायलाय बेबायदि डाउन फारसे मैया मुभमेन्ट देखायदों होनदोंना आङो। बेनि थाखायनो दिनै गोगोम लस देखायदों। आंनि मैयानि अनुमान खालामनानै बुंनाय खोथाया दिनै सैथो जामारबाय। मोनफ्रोमबो इन्डेक्सआनो गासिबो डाउन फारसे देखायदोंमोन, नाथाय दिनै ग्रिनाव माखासे कम्पेनिया माखासे इन्डेक्सआ ग्रिनावहाय देखायदों। बेनिफ्राय मैयानि जितु मार्केटनि डाउन फारसे मुभमेन्ट जानाय बेखौ आन्दाज खालामनानै दिनै लस जागोन साननानै लसखौ आं नुखाबाय आरो आं नोंथांनो डासबर्डआव देखायलांसै। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो आरो दामानि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो इन्ट्रेस्ट जायाखै जानो हागौ। मानो होनब्ला इन्ट्रेस्टआ बोरै जानो? जि खामानियाव जायहा गोसो दङ, जि खामानिखौ जायनि थाखाय मिलायथाव बा जाय बे खामानिखौ नागिरो अब्लासो नायनोबो गोसो जायो। दा जेबो नङा, जोङो जि खामानिखौ लानानै ससियेल मिडियायावहाय जोङो गावबा गाव सार्च खालामनानै गावबा गावनि रोंगौथि रोंनो गोनांखौ सोलोंना लानो थाखाय जाय जेरै हागौ बेखौ सोलोंना लानाया गाहाम। दा जाय सासे सानैया बेफोरबायदिजों इन्टारेस्ट दङ, सासे सानैया नायथ'थोंसै। अब्ला आङो आंनि पर्टफलिय'खौ देखायबाय जे दिनै आङो 1681 बेबायदि आङो लस पर्टफलिय' नुबाय दिनै। बेखिनि लसआ बहा बांसिन लस जाखो बेवहाय आङो देखायलांनोसै। SBI मेगना मिड केप डाइरेक्ट प्लेन ग्रथआव आंहा दिनै सानसेयावनो 462 लस जादों। -1.47% लस देखायदों दिनै। ओरैबायदि डाउन फारसे मुभमेन्ट जादों। उपाय गैया, बेबायदि लसखौ जोङो सहायनानै थानो गोनां जायो। दा SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआवबो 302 लस जादों आरो मोनसे कानाडा रब'को स्मल केप फान्ड बेवहायबो 302, मोननैबो 302 बेबायदि सेम लस देखायदों माथो पर्टफलिय'आव। निपन इन्डिया स्मल केप फान्डआवबो 172 लस देखायदों। -1%निबो बारा दिनै लस देखायफ्रामजोबदों। अब्ला मानो गिदिर एमाउन्टनि लस जाया जानो? बेनिफ्राय निपन इन्डिया लार्ज केपआवबो 104 रुपिस लस जादों। टाटा स्मल केप फान्डआवबो 107 लस जादों। सब गासिबो मिउचुअल फान्डआवनो लस देखायजोबदों दिनैनि दिनाव। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआवबो 100नि खाथियाव, माने 100खौनो बुंजायो, लस देखायदों। पाराग पारिक फ्लेक्सि केप फान्ड डाइरेक्ट ग्रथआवबो मा जादों? 30 रुपिसनि लस देखायदों। बिनिफ्राय क्वान स्मल केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहायबो 68.79 बेबायदि लस देखायजादों। SBI स्मल केप फान्डआवबो 31 रुपिस लस देखायदों। टटेलि गासिबो लस, दिनैनि दिनाव लस। दा बे लसखौ नुयोब्ला नोंथां बयबो नायगिरिफ्रा लसखौ नुनानै बेखौ फावसायनानै थानो हागौ, गिनो हागौ। मानो होनबा लसबो जालायलायनाय, प्रफिट फारसे नुयोब्लाबो लसबो जाफिनलायनाय। बे हिसाबै मानो जोंनो सानफ्रामबो प्रफिटनि खोथायाल' जोंनि गोसोआव सान्थि फैयो। जोङो लसखौ मालाबाबो सुखुखाया, बेबायदि जोंनाव गोसोआव हाबनानै थाखाजोबनाय बयनावबो। दा बेबायदिखौ जोङो हाइ रिस्कखौ लानो हायोब्लासो आरो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायोब्लासो जोङो फैगोन गोबाव समनि बोसोरनि उनावहाय जोंनि इनभेस्टेड एमाउन्टनि जिथु इनकाम जानो गोनां बेखौ नुहैगोन। अब्ला आंबो सहायलांबाय थानो सेस्था खालामनोसै। मिउचुअल फान्डआव इनभेस्ट खालामनायखौ आङो जेसेबां हायो एसेबां सेस्था खालामलांसै। नोंथांमोना मिउचुअल फान्डनि बागै जेसेबां बुजिनानै लानो हागोन एसेबांनो नोंथांमोननि मोजां जागोन, बयनिबो मोजां जागोन। अब्ला आं बेवहाय आंनि फारसेनिफ्राय एसेबां प्रेसार खालामाखै जे बयबो मिउचुअल फान्डआवनो रां इनभेस्ट खालामजोबथारनांगौ होननानै। जायहा रोंनो गोसो, जायहा हाइ रिस्कखौ लानो हायो, जायहा हाइ रिस्क होननायखौ कन्ट्रल खालामनो हायो,
बियो इनभेस्ट खालामनो हायो। बेवहाय हाइ रिक्स होननानै जों बयबो मिन्थियोब्लाबो नाथाय लं टार्माव हाइ रिक्स बा हाइ रिटार्नबो होयो। लं टार्मावहाय हाइ रिटार्नबो जोङो मोननायनि लामा दङ बेवहाय। अब्ला बे हिसाबै जोङो लसखौ नुयोब्लाबो जेबो डाउट जायालासेनो इनभेस्ट खालामलांबाय थानो हानायानो गावबा गावनि सक्ति, गावबा गावनि प्रफिटखौ उनावहाय गावसो मोनथिसिगौ, गावसो मोनगोन। जोङो आंनि लस माने नोंथांमोननि लस नङा, आंनिसो लस बियो। बेखायनो आंनि लस प्रफिटखौसो नोंथांमोननो शेयार खालामदों आरो बेवहाय लस प्रफिटनि भिडिअब्लाबो एसेब्लाबो इडुकेसन लार्निं हिसाबै सोलोंनो मोनगोन नोंथांमोना। जुदि भिडिअखौ गोसो होनानै नायलांबाय थायोब्ला सानफ्रोमबोनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ लसआनो जा प्रफिटआनो जा माबायदि लस देखायो माबायदि प्रफिट देखायो आङो बेबायदिनो शेयार खालामलांबाय थागोन, लसआनो जा लाबानो जा। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबायब्ला भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामदो गोदानै नायनायफ्रा आरो सोलोंनो नाजादो। आङो बेवहाय आंनि मिउचुवेल फान्ड दोननायफ्राव सेम फान्डआवनो दोननो थाखाय नोंथांमोनखौ रेकमेन्डेसन होआखै, बेयो इडुकेसन सोलोंनायनि थाखायल'सो। अब्ला भिडिअखौ आङो बेखिनिखौनो देखायनाय जाबाय नोंथांमोननो। जेसेबां लस देखायदों बे लसआ गासिबो साननै सानथामनि उनावहाय फैफिनजोबगोन। आङो लागातार 7 डेससो बा 6 डेससो आङो प्रफिटआवहाय नुफिनबाय थादोंमोन, नाथाय दा साननैसोआ लसखौ आङो एक्सेप्ट खालामना लाथ'नांसिगोनलाय। बे मोनसे आङो कन्ट्रल खालामनानै थानांसिगोन। दा अब्ला भिडिअआ बेखिनियानो, नोंथांमोना बुजिबायबा थेंक इउ एभ्रिवान।